Hai logoफोर नै आं दायो Boginadiनि मा होनो नैबेयाव दैमा दङ ओमफ्राय बेयाव बेरायफैदो आदा सुजुमा मोना एसे सिगाङाव फैग्रोबाय ओमफ्राय आङो उन जाबोदों माने दायो थाबाय थाबाय मोनफैबाय आङो दैमा बेसेबांबा मोजां दैमा दं बेयाव एकदम भिउफोरा नायलाय वाव ओरैबायदि साफा साफा भिउ दा एसे मोनाहां जाबाय आरो ओमफ्राय इसोरखौ थाबाय थाबायनो होसोबोथारबाय आङो दा मोनफैबाय नै आबौबो दङ ओमफ्राय आदा सुजुमा ओमफ्राय खोरोम ओमफ्राय आगै सिनायथियो आगै देलाय हाय होनहर ओइ गोलैलांगोन एफा बाराव जिरायदो आयु थैबायहाय आं गोलैलांगोन दुस्थ' आयै ग्रं ग्रंथार नै ग्रं ग्रंथार आयु ओइ नै बिबाराबो जि साइज गायो आथिं साइथिं साजोब्बाय खोनाय बिदि नोंसोर गोलैलाङो सानस्रिगोन याव थांजा थांलाय आबौ माथो इयाव जि आराम थानोना बार सोरो सोरो मोजाङानो बे बोरायनि फिसाजो खोमालै सोरो होननानै खायफाफ्रा बुंसिगोन आयौ आं खुजि गारजोबबाय दै जोङो थांफिनजोबनोसै मा सोरजों फन रायलायदों ओमफ्राय जोङो बार जानो फैदों आरो ना थाबायगासिनो दं जोङो हेल' पाजी हाँ क्या खबर ठीक है क्या ठीक है जीते रहो हाँ कैसे हो आप थैंक यू बेटिया आजकल मेरे को तो बहुत ठीक ठाक है अभी कोई बड़े कचहरी आयरन आई प्रोडक्शन में एक तो फिल्म पिक्चर तैयार बनाएगा अच्छा इसीलिए हम शूटिंग से आ रहा घबराइए मत जीते रहो बेटिया जीते रहो थैंक यू पाजी बाय दुब्लिबारि ओइ दुलाबाथा मोनगोन आखौ इयाव ए दुलाबाथा मोनो इदियाव नाराबारियाव हरावसो मोनो दुलाबाथाखौ खारनो हाया हराव ओं हदसा गन कुबिननि मा हाथर कुबिन र' जाहोनो हामारगोन नामा नों मानैसो फैखागोन नामा मबाइल गारनानै मबाइल सबाइल गारनानै फैस्लांखागोन नानि साइज बारलांखागोन फिन्द्रा बारखागोन बैग्रिया साथामल' नामा होनदों आंना बिमा बिफाल' नायो ओमफ्राय बिमा बिफाल' नायो आंनि ओमफ्राय रावबो नाया आंनिखौ सोरनिखौ नायगौनो ना ओमफ्राय आंनिखौ न'खरनि मानसिफोराल' नायो आरो देनां बोरायबा नायनो थाथोसै नुजानानैसै ओंखायनोथ' बोरायबा बुरैबा नायनो थाथोसै आरोना बेसे मोनसे नेरसोन आरो बेफोरो अ देनां फिसौफोरनो देखायनोसै नै सिख्लायाव माबायदिमोन होननानै ना सिख्लायाव माबायदि नोम्बैया नै नोम्बैया माबायदिमोन हापां नाख्लेख्ले रुमपेपे हामपेपे होननानै नायदो होननानै खिथानांसिगोन आरो ना आबौ आबौ डायलग डायलग आबौ बुरिया दारजों सिदोननाय नङालै आबौ आं गिबिखौ ओरैनो माबासो माबा थाइगान्दुखौ गराय फाथैसो हामबायलै गराया थैसोला थैजोआ जावलिया थोंनै जोयो गुद्रुकगोनलायनाय बल'खाया जोथोंसै लागाव लंकेशर आबौ लंकेशर सिनायखायो फिल्मनि बेस्ट नायलाय होनसो होनखायो आंखौ बिरला गुन्दाब्राय होनबा सिनायोनो आबौखौ आं बेखौ फरायहोनो गोसोमोन आरोखि माबायाव बेंगालराव आं फरायजोबनो ना नाथाय बियो थाइगान्दु काराटिखौ लानानै एसे ब्रेकथ' जाबाय फरायनाया नंगौ आबौ मासिम दावखोनासो सोंदो आबौ दा थाइगान्दुआव ब्लेक बेल्ट मोनखो ना रेड बेल्ट मोनखो ब्लेक बेल्ट मोनबाय आबौ नंगौ गोजोननाय थाबाय थेंक इउ जोंनि बर' हारिनि साफा बेबायदिनो सम्पद फिसौला फिसौजो मोन्थों आरो जाबावथों आं आशीर्बाद होयो बोर सारस्रियो आरो बिनिख्रुइ नेसनेल एन्ड इन्टारनेसनेलाव थांनो हाथों थेंक इउ आबौ गोजोननाय थाबाय एसेनोसै आंनि बिबुंथिया थेंक इउ आबौ बारि बेसोर मोनाबाय जों थांगासिनो दङ नै एसे सान हाबहां जाबाय सान हाबबाय आरो ना ओमफ्राय जों थांगासिनो दङ न'आव
दे आबौ बर' रावाव मा मा राव दङ बुजायना हो खिजों बुजायना हो खिखौ नङा दहलाखौ दे दहला दे आङो बे बैसोआव फिसौजो आरो फिसौला मोननो मा होननानै खोन्थालांबावनो आं जेखौ रोंगौ आं बेखौनो खोन्थाना गालांसै आरो दहला दद्रे दुफायबाय दावहा आरो बिनिफ्राय दंबावो दांख्रुब दानस्लिं दानखाव दानथार दानहांदों दानबाय दानस्लिंबाय दानसिगोन ओमफ्राय दानथारसिगोन नेक्स्ट जाबाय नेक्स्ट दानफ्रुसिगोन लास्टआव खि मोनबाखौ हाथारनांगोन लास्टआव खि दे खि गुंखि गुंग्राय जायाखैलै रिपिट मोनबा हाथारनांगोन आच्छा खि गुंखि ओमफ्राय खोमाखि दाउखि गोबोरखि सैमाखि अमाखि सबनिबो खि जाजोबो कुरल एनिमेल्स दं बिनि खि जागोन बिदिया जाया खिनि रिजन मोनसेल' खिया खिल'खा मोनसेल' दे बेलेग होनबावदो दे भिडिअला खनसे मिनिया नोंसोर माने सोरबा बुंबाय थायो नै महाराजानि मिनि बेनो बुङो राजमहलाव माबायदि मिनियो नोंनि बादि मिनिनो माने जोंनि सेंग्राफ्रा हाया हामारा राजमहलनिफ्राय फैनानै मिनियो ओरैजाय नों सासे राजा आरो दै फैना मिनिफैदो प्रजाफोरखौ ना मिनिफै अनजालि नों आंखौ बावलांबाय अनजालि खाफालावबो सिन्दुर हाबाबो जाबाय आरो गोरलैबो मोनबाय नों दानो थांसे साहा लोंनांदो मुरिजों